दिनैनि खन्थाइनि मुं खोमसि हराव दा पwi नों। खन्थाइखौ लिरदों अनजालि स्वर्गियारी। खन्थाइखौ आवरायगोन अनजालि स्वर्गियारीया। फैदो बिदिब्ला खन्थाइखौ खोनासंलांदिनि। खोमसि हराव दा पwi नों। खोमसि हराव नों आंजों फैयोब्ला मोलेले जोंनाय हरनि सांग्रेमानि जोंथिजों दा खायसो खालामफै नों आंनि सेराव। दा फै नों रिथि रिथा जोंनाय सांग्रेमानि सोरांजों दा रनसाय फै नों सिमा आंनि सायखङाव। दा होफै नों आंनि सानस्रियाव हर गेजेरनि गुसु बिलिरनायखौ होफै नों फुंबिलिनि सुदेम बारखौ। नोंनि गुस्थिनि मिनिनाय होफै नों आंनि गोरबोआव रनसाय फै नों आंनि जिउआव आबुं जिउनि सिमा। सोदोब गैयै रावजों दा रायज्लायफै खोमा नों गोरबो खेवना नोंनि मेगननि इसाराजों दा बेरखांहो नों खबाम गोरोबै सोदोबखौ। लुफावना होफै नों आंनि गोरबोआव नोंनि अननायनि फिथिखाखौ आंनि जिउआव नोंनि जिउ थासान्दियाव।